दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसनथाय सान फालिनो लाहार फाहार खालामगासिनो। बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि बेन्दोंआव थानाय सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसनथाय सान खुंनाय जागोन। फैगौ 15 फेब्रुवारि 2024 इं अक्ट'खालि सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव फालिनो थि खालामनाय जाबाय। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसनथाय सान खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो दं। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर'आ खौरांनि गेजेरजों दिनैनिफ्राय जागायजेननाय 2024 मायथाइनि एचएस आनजादनि आनजाद लिरगिरि फरायसाफोरनिसिम गाहाम हामलायथि जासिहरो। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि नन्देस्वर बर'आ खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो मिन्थिनानै लादो। दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 15 फेब्रुवारि खालि 57 बोसोराव आगान सुरगोन आरो बे 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सानखौनो दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा मिरु एबसुआ बाक्सा जिल्ला एबसु आरो सालबारि दखरा एबसुनि हेफाजाबाव नैबे सालबारि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लादों। बेनि थाखाय दिनैनिफ्राय नैबे फोथाराव खामानि मावनाया सोलिगासिनो दङ। दा बेवहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां आलासिफोरखौ हांख्रायदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव दिनै बर' हारि थांनाय थैनायखौ लानानै खोब सिरियासै खामानि मावगासिनो दङ आरो जारिमिनारि बे जोनोम सानाव जोंहा माखासे हाबाफारि लादों होननानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोरमायदों। जेरै गिबि हाबाफारि हिसाबै बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय, दा बेनि उनाव बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय, लोगोसेनो बर'नि बड'लेण्डनि आन्दलनाव मुंख्लं जानाय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर बिबानगिरि बिथांमोना रुंसारि जालांबाय, दा बिथांमोनखौ गोसोखांनानै बिबार बावनाय नैबे हाबाफारिया दङ। लोगोसे बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै हान्जा सुरनाय हाबाफारि जागोन आरो हान्जा सुरनाय हाबाफारिखौ फोजोबखांनायनि उनाव गोलाव सम हान्थिनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे बेवहाय सावरायमेल जागोन आरो जाय सावरायमेलाव दिनै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खमैबो जोङो 5000 सुबुं जोङो थुबुर खालामनायनि थाखाय सिन्था खालामदों। दा ओंखायनो आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आं खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम साना खालिबोल' बियो एबसुनिल' जोनोम सान नङा, बियो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु बर' माहारिनि थांनाय थैनाय खौ लानानै जिहेतु खामानि मावबोगासिनो दङ। दा ओंखायनो नैबे 52थि जोनोम सान फालिनायाव नैबे ओनसोलनि मेलेमजिबि, फोरोंगिरि, फरायसा आरो सादारन सुबुं साफ्रोमखौबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ फैबाय थानाय समाव खामानि मावलांनो थाखाय थुलुंगा होफैगोन। आङो बेखिनिखौ खावलायहरनाय जाबाय। बे हाबाफारियाव सोर सोर बाहागो लाफैगोन? सोर हिसाबै बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा सेन्ट्रेल कमिटिया गोबां आलासिफोरखौ लिंहरदों होननानै बुंदों। दिनैसिम जोङो मिथिथ'वाखै, अदेबानि बेवहाय मिरु एबसुनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोना बाहागो लागोन, जोंनि जिल्लाया बाहागो लागोन आरो बे जिल्लानि बेन्दोङाव गासै 25टा दखरा एबसु दङ। बै दखरा एबसुनिफ्राय बाहागो लाफैगोन आरो एबसुआव बिबान लाबोनाय जायफोरा आथिखालाव ओरैनो जिरायनानै दङ बा गुबुन हान्जायाव दिनै हाबनानै दङ, बै बिथांमोनखौबो जोङो हांख्रायदों आरो बे बिबानगिरि बिथांमोनखौ जोंनि दखराफोरा दिनै लिंनानै लाबोगोन। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जायफोर मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादा जागायबाय, दा बेवहाय आङो सासे बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि जानानै आं बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बिथांमोना आनजादखौ मोजाङै लिरो आरो लिरनायनि गेजेरजों जाहाथे मोजां रिजाल्ट खालामनो हायो आरो रिजाल्टआ मोजां जानायनि उनाव बै फरायसा फरायसुलि बिथांमोनानो जाहाथे सानसे समाव हारिनि साफा साफा सुबुं सम्पद जायो, बेखिनिखौ आं खावलायगोन आरो साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ आं खावलायबावगोन दिनै जायफोरा मेट्रिक आनजाद लिरबाय जाहाथे जेबो बिथांमोना मेट्रिक आनजाद लिरनायाव खैफोदाव गोग्लैनो नाङा आरो बिनि थाखाय जाहाथे आनान गसाया जोंनि साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बिथांमोननो बोर हरो। आङो बिथांमोननि जानानै आनान गसाइनि सेराव बोर बिनाय जाबाय।